खिलिखा जागासिनो दङ ओमफ्राय खिलिखा जादों ओमफ्राय दायो जों थांनो ओंखारदों तरमुज नायनो ओमफ्राय दिनै तरमुज गायदों आदाया माने नोंथांमोनखौ दिन्थिगासिनो दङ ओमफ्राय र' भिडिअखौ जागायनोसै हाय गाइस वेलकाम टु माय बेक इउटुब चेनेल थिं लोगोआव दङ आदानि फिसाला नोंथांनि मुङा मा मुं आंनि मुङा मनजन बर' बिथांनि मुङा मनजन बर' होननानै बयबो मिथिबाय थिं आं माने स्ट्रबेरी लादों माने आदाखौनो माने गायनो होगोन आरो माने स्ट्रबेरी फुलि दाखालिबो आं लाबोदोंमोन माने उदालगुरियाव थांनाय माने बेयाव साब साइटियाव माने सेकेन्ड बड'लेण्ड कृषि सामाराव माने बेयाव माने मिटिं जानायमोन माने बेवहाय माने आं एक्जिबिसनाव हाबनानै माने स्ट्रबेरी फुलि लाबोदोंमोन जे आदाखौनो गायनो होनोसै ओमफ्राय जों दायो थांनोसै लोगोफोर बयबो माने नायबाय था जोंनि बाथौ थानसालि मोनफैबाय ओमफ्राय जों साइकेल सालायनानै थांगासिनो आरो माने स्ट्रबेरी फुलिया माने साइकेलाव आलायनायाव एसे फुलिया खस्थ' मोननायखाय माने बे बाबुखौ माने आखायाव लानो होबाय आरो माने बाबुआ नै माने बिथाङा जोबोद माने फारसे आखाइथिं हेन्देलखौ हमनानै फारसे आखाइथिं माने फुलिखौ हमदों बिथाङा जोबोद खस्थ' खालामनानै साइकेल सालायनानै थांगासिनो आरो बाबुखौ आं जोबोद साबायखर बावदों थेंक इउ स' माच बिथाङा जोबोद खस्थ' खालामनानै लादो आरो आखायाव फैसिगोन जों तरमुज गायनाय जायगायाव बारा गोजान गैला आरो एसे थांनांगोन जोङो मोनफैबाय नै माने इथिं गायबाय थादों आरो नै जोङो मोनफैबाय तरमुज गायनाय जायगायाव नै माने इलाय बिथिं तरमुज बिथाइ माने गायगासिनो आरो ओमफ्राय मादि नांदो गायनानै मोजां नांदो ओमफ्राय बे बिथाइया उल्था गायबाला जाया उल्थासो गायनांगौ जोंनिया खुमब्राया इदि गायनो बिथिं ओमफ्राय दा जोंनिया खिथुखौ बिथिं थुबासो बे तरमुजा रज'यो बिथिं थुबाला रज' आरो बिथाङा बुंबाय मादि गायनांगौ होननानै ओमफ्राय बिथांखौ माने आं बाय जायो बिथाङा माने बाय ओमफ्राय तरमुज बिथाइखौ मादि गायनांगौ होननानै बुंबाय दे नोंथांमोना एसे नुवाबो जानो हागौ मानो होनब्ला तरमुज बिथाइ फिसाना ओमफ्राय आं आखाइ लानानै नोंथांमोनखौ खिन्थानोसै ओमफ्राय तरमुज बिथाइखौ माने बे खर' जाबाय बिथिं खिथु जाबाय नङा जानो बे माने खर'खौ माने सिङाव बिदि हुननांगौ होमबा रज'यो नङाब्ला जि उल्था पाल्था जाबा माने रज'यो रज'नाया खिन्थु खम रज'यो माने बिथाङा बुंदों लाव कुमुरा माने गायबा मानिया बे खर'खौ सायाव हुननांगौ होमबा रज'यो माने जुदि खिथुखौ जुदि सायाव होबा मानिया खम रज'यो बेबो माने सब माने बेलेग बेलेग सिस्टेम दङ ना गायनायफोरा बिथांमोना माने गायबाय थायो बिराद गोजान गोजानावबो बिथांमोना माने बाया माने गायनो थाङो आरो बिथांमोना आरो पुरा माने नै खस्थ'हैब्लाबो एकदम पुरा गायदों आरो दै बिथांमोना माने बिराद मोजां नांदों बुंदों गायनो थाखाय माने गायबाय थायोना बिथांमोना मादि गायनांगौ थियो आरो बिथांमोना इथिं पुरा आदाया खामानियाव नांगासिनो दङ आरो नै आदाया बेनो माने बिथाङानो माने तरमुज गायदों आरो माने तरमुज फुलि आरो ओमफ्राय तरमुज फुलि गायाखै डाइरेक्टलि बिथाङा माने भिटि बिदि थिखांनानै माने डाइरेक्टलि बेगरनो गायना होबाय आदाखौ सोंनोसै मानि थाखाय फुलि बनायालासिनो बिथाङा माने बेगरखौ गायदों आरो ओमफ्राय आदाखौ गिबियावनो खुलुमनोसै खुलुमबाय आदा ओमफ्राय आदानि मुङा मा मुं आंनिया ना आंनियाथ' बहुत नाम दङ ओरैनो मा मुं होननानै गाबज्रिबा बयबो मिथियो आरो ओरैनो गामियावथ' थुनथ्ला होनना बुङो आंखौ गुबै नामा सोदोमसा बसुमतारी बिथांनि मोननै नाम दङ आरो मुं दङ आरो बे थुनथुला होननानैबो गामियाव गाबज्रिबा माने मिथियो ओमफ्राय गिबियावनो बेबो सोमखोर माने सोदोमसा बसुमतारी ना सोमखोर बसुमतारी आदा नोंथाङा जे फुलि बनायालासिनो डाइरेक्टलि बेगरखौ मानि थाखाय बिदि गायबाय बेगरखौ माने फुलि बानायाखै माने फुलि बानायबा एसे टाइम लायो आरो 15 दिन बिदिसो लायो ओमफ्राय आरो
ini दै होबाय थानो गोनां जायो ओमफ्राय बेफोरबायदि गिलासबो नांगौ एखेयानो जाहैयो आरोना बे बेगर होनाय डाइरेक्ट गायनाय ओमफ्राय माबा खालामनायमोन ओमफ्राय बिदिनो एसेबांथ' आं मिन्थिया एसेबां माबादेरैबो नङा बे टाइम लानाय बेफोरबायदिनि थाखायनो माने डाइरेक्टखौनो होदो आरो आं थांनाय सिगाङावबो बिदिनो गायदो बेनिफ्राय नार्सारिबो खालामदोंमोन बे नार्सारि खालामनाय ओमफ्राय बिदि डाइरेक्ट गायनाय रिजाल्टखौ एखे मोननायखाय माने खस्थ' एसे खम जायो बिदि डाइरेक्ट गायबा ओंखायनो माने डाइरेक्टखौनो गायखादो आरो खरसायाबो एसे डाबल जायो नार्सारियावबो डाबल गायनो गोनां जायो आरो बेयाव नार्सारि खालामनायाव खनसे गायनो गोनां जायो ओमफ्राय आरो बिदि आरो बेयावहा जायखौ जों बे प्लास्टिक होना खुङोना बेखौ बेड होनो बे बेडआवहा गायनो गोनां जायो आरो डाबल खननै गायनो गोनां जायो खरसाया एसे खम जायो बेनिखायनो माने डाइरेक्टखौनो बेगरखौ गायखादो आरो थेंक इउ स' माच आदाया बिथांखिनि माने फोरमायबाय नोंथांमोननि सिगाङाव माने आदाया माने थांनाय बोसोरावबो माने गायदोंमोन माने नार्सारि बिदि पुलि बानायनानैबो आरो ओमफ्राय बिदि माने प्लास्टिक होनानै माने गायदोंमोन माने रिजाल्टआ एखेयानो मोनदो होननानै बुंदो ओमफ्राय माने आरो एखेयानो मोनदो मोननाया खिन्थु खरसाया बांसिन जायो आरो मानो होनोब्ला बिदि गिलासबो नांगौ जादों बुंदो माने नार्सारि बनायबा मानेया आरो बिदि पुलि बनायबा माने बेयावबो पुलिखौ नायनांगोन टाइम मथे दै होनांगोन माने बेयावबो टाइमखौ नांदो बुंदो बिनिखाय माने रिजाल्टखौ एखे मोननायखाय देग्लाय माने गासैखौबो माने नै बिथिं कामलाफोरा माने गायगासिनो आरो बेगर डाइरेक्टलि गायदो ओमफ्राय बेयाव माने नार्सारि पुलि बनायनानै माने टाइमा माने नाङाखै माने बिनिखाय बे डाइरेक्टलि गायना होबाय माने बेयावनो माने जागोन होननानै बुंदो ओमफ्राय आदाया बेसांखिनि नोंथांमोननि सेराव माने फोरमायबाय आं थेंक इउ स' माच गोजोननाय मोनबाय माने आदाया बुंदो माने स्ट्रबेरि पुलिनो बे फंबायानो लाना फैदों आंनो लाबोना होदो माने आदाया जे तरमुजबो गायदोंना बिनिखाय आं माने दाखालि नोंथांमोनखौ बुंबायनो माने माबा उदालगुरियाव माने साबसाइटि माने सेकेन्ड बड'लेण्ड कृषक सामारन माने बेयाव थांनायाव माने एक्जिबिसनाव हाबनानै माने आं माने स्ट्रबेरिखौ लाबोबाय माने बिथाङा एसे माने गासै खामानिखौ मावो माने तरमुजबो गायो ओमफ्राय दैज्लांनि समाव माने माइबो गायो ओमफ्राय आरोबाव माने नोंथांमोनखौ आं माने भिडिअ मोनसे बनायनाय जायाखैमोन माने दाउ माने बिथाङा लकेल दाउ फिसिदोंमोन ओमफ्राय दाउ फिसा लाबोनो थांनायाव माने आं एसे बनायनायमोन नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय ओमफ्राय आं डिसकाउन्टआव होनो हागोन बिथाङा माने जोबोद माने बिदिनो खस्थ' खामानि मावनो माने एसे खामानि माने मावबाय थायो आरो बिथाङा जाहाथे आरोबाव माने उनसिम जाहाथे बिदिनो माने मावनो हाथों होननानै आं आदाखौ माने आशीर्बाद बर होबाय आदाखौ आं बिराद गोजोननाय मोनदों मानो होनोब्ला माने आदाया माने एरनो थाया माने खामानि माने एसे मावबायनो थायो माने मा समाव माखौ गायबा माने जायो बेखौ माने आदाया गायबाय थायो नोंथांमोना जुदि भिडिअखौ जि नायनानै जुदि मोजां नांदोंब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव दै आरोबाव लोगोसे लाइक खालामनो दाबाव ओमफ्राय आदा माबा मोनसे बुंदों नामा जोबनायाव बिथांखौ सापर्ट खालामबाय था लाइक खालाम शेयार खालाम चेनेल थेंक इउ स' माच ओमफ्राय थेंक इउ स' माच जै बर' हारिनि जै बाय बाय